अ समबारू ना मा खालामबाय दं? अ आं नै उन्दुनानै दङ। ओमफ्राय नों सोरमोनलाय? सोरमोनथाय माने आं समायना। अ नोंसो मा खबर? दा लोगो हमनो हागोन ना? अ जागोन दे दा दसे उनाव थांगासिनो दं आं। अ बै हाइलार बाजारनि पार्कआवनो फैदो। अ दे दा दसे उनाव थांगोन आं। दे बिदिबालाय दोनदो। अ दे बिदिब्लालाय। लुदो रेसना बहा थांदों नोंलाय? मा नांगौ नोंलाय? आंनो स्कुटि हरागौ मानि आंजों दारायलाय खाबु गब। आंखौ बुगो होनदों साला आंखौ बुगो होनदों साला गावबा खोब साइसलि लुदुर गेगेनो साला आं लुदुर गेखौलाय मानोथो गोसो नोंलाय? नोंलाय आं बुगोखौ खमानो मोजां मोननाय। नोंहा मन्टनाव चावमिन मम' जाहोबाय नालाय बेखायनो गोसो दंमोन आरो आङो। साला नोङो बिदि चावमिन मम' जाबाय थानानैथ' लुदुर गेगे जादों नोङो साला थौ खान्थाखौ थिखोनो हायिनि बिमाजों रायजाबाय थायोमोन रानथें थें होननानै साला आंनिफ्राय चावमिन मम' जानानैसो लुदुर गेगे जादों नोङो। थोद आं बेफोरखौ जेबो मिथिया सिगांनिया सिगांनि दानिया दानि। मानो जाखांनाय बावबाय नोङो साला हाफ चावमिन बा जाबावलायासै बेयावसो फुल नङाबा हाफ चावमिन बा साला इन्थिया थांनो नागिरबावलायमोन बिदिनोखा हिनजावफोर जादा मोनजाखांबाथाय। आंखौ नों जुदि मोजां मोनोब्ला स्कुटिखौ बायना हर। थोद थादो आंहा मादै लानाव थांनोसै। मदे उनाव थांदोंना सोरखौ लोगो हमफान्दोलै नायखुमायनांगौलै र' मेगन नायखुमायथारलां। मा दाबो फैयासै बिलाय हारसिंनो लाजिबायसो दं खोना जाम्बाया। बारा बादानो ब्लडसो थांगारगारगोन आं। ना बिहाबो बिमाजों बनसो सिनो जादो खोना। मानो एसे गोबाव जानाय समबारू? बाइकआ लिक जाबायलै आंनिया बेनिखायनो थाबायनासो फैनांबाय आं। अ नंगौ नामा? थौ बेहाय जिरायनोसै। ओमफ्राय समबारू खबरा माबोरै? बिदिनो मोजां गाज्रि गेजेरावनो। ओमफ्राय नोंनालाय? आंना बारा मोजां नङा चावमिन मम' मोनजाथारिखाय। अ बिदिसो। आया आंना माबा प्रप'ज खालामना लिंहरनाया माबा मोनजानाय मोनजायैनिसो चावमिन मम'नि खोथा थांलाबायबाय। ओमफ्राय मानो लेंहरनायमोन समायना? लेंहरनाय माने माबा नङा ओरैनोसो लेंहरदोंमोन। औ बिदिब्ला थांसै। दानो थांनोसैबो समबारू। ओमफ्राय समबारू नोंना दंमार ना गैमारा? माखौ बुंखोब्रा बारा हमनो हालाया नोंसोरलां। खेबसे मोजां बुंफिनलाय गोदाननो। नोंहा मोजां मोननाय दंना गैया होनदां बुजिबाय दा? दाखालिसो खोन्थाखादों माथो आङो गैया होननानै नागिरबायसो दं होननानै। सोंनो बिराद मोजां मोनथारो नामा नोङो? बिदि नङाहाय गैयाबालाय आंखौनो लादो। गावहा जि दानो माइ गायनो रोंगौ खोमा जोंहा आइया जि दानो रोङि माइ गायनो रोङि सिख्लाजोंसो मोजां मोनलायनो होदों। आं रोङाथ' जि दानो माइ गायनोबो बिदिजों आंहा जाखादाराहाय। ओंखामखौबा दासो संनो सोलोंदों आङो। होद बिदिब्ला नोङो ओंखामखौबो संनो सोलोंनांलालै उनाव रोंबाथाय नोङो संनो लुबैबायसो थागोन। बिदिब्ला सोलोंलायलाहाय आङो। ओमफ्राय बेनो मालाबा जोंहा बाबानि खानाय गुफुरखौ फुना होनांगोन आरो। जागोन दे गोमोन गोथां गासैखौबो फुना होजोबगोन आङो। होद गोथांखौ नङालै गोमोनखौल'। अ नंगौ नामा? दे जोंहा दिनै फार्स्ट टाइम मोजां मोनलायनायनि गोबालायनिसै फैदो। होद आं लाजियोलै। आयु जाम्बाया एथ' जाम्बा थायो हौवा मानसियानो। नाङालै देनां हाबा जाबा गोबालायबाय थागोन। थौ बिदिबालाय थांनोसै गोबालायनो लाजिबालाय आखाइ हमलायनानै थाबायलांबाय थानोसै।
साला सिनाबो गगारबाय नालाय लासिं सिं साला थ' सिख्लाखौ नुफैना लासिं सिं जाथारसैलां हाय फुल जाथ्रालै सालालै साला बेनो नोंनि साला मादैमोनाव आलासियानो थांनो होननाया बुथाय खाथाराखैमोन आं नोंबारबो साला नोंहा बिदिसो सेटिं जालायबाय मालानिफ्राय जालायखो सोर नोंलाय बुगबगबनो सिनाया गार आंखौ माथो होनो आंखौ बुगबगब होनदोयो थगायना फैनानै साला आंखौ दुगेगेनो होगोन आंखौ साला ओइ बिसो आरो नोंखौ मा बुंलाबायदों गोदाव सोराव माबा सना बियो सिगांनि एक्समोन स्कुटि बिदोंमोन आङो बिखौनो होनायासै बिनिखायनो ब्रेकआप खालामबाय आं बिखौ हाट मा एथ' गोखै डायलग होखोलिंलाय अ बिदिसो सना नोंहाबो बे स्कुटि गंसेल'खौनो हरनो हायासै आरो फैसा गैयाबालाय एथ'बां समायना सिख्लाखौ मानोथो मोजां मोननाय औ स्कुटि गंसेखौनो हरनो हायाबा मानो मोजां मोननाय आंखौ मा स्कुटि जाबाय थाखो नोंहालाय बे स्कुटि गंसेनि थाखायनो आंखौ गारबाय नोङो आंखौ ब्रेकआप खालामसिगोन आं बायदि एथबां दाद जायोब्ला सेंग्रा इमान हेन्डसामखौ गारसै नोङो हेन्डसाम नों बयनिबा साइज गैया बाइस गैया उदैया एसे गेन्द्राबावसो गबगबनो नायगोन आं नोंखौ नायगोन नै 2025 नि उनावनो गारि गंनै गंथाम लानानै देखायगोन आं बलेर' लागोन स्करपिय' लागोन कार लांजोबगोन आं गासिखौबो देखायगोन आं नोंनि सिगाङाव जाबा गोदान मोननायखाय आंखौ गेन्द्रा बुद्रा बुदोंना नों आंखौ नायगोन आंबो नायगोन बुगबखौ बुगब होनाबा गेन्द्राखौ गेन्द्रा नाबा ना साना औ ओइ बेटा आं बायदि ब्रेकआप खालामजाबासो बुजिगोन नोङो दंफां थानानै गाबबाय थागोन आं नोङो साला बुजिगोन अब्लासो नोंखौ खालामबानो बेखौ खालामगोन नामा आङो एथ' हेन्डसामखौ हायैनि ब्रेकआप खालामबाय र' बिनाव मालाय मा दं आंनावथ' साइकेल दंबावसो नै साइकेल नोंनावलाय मा दंसै बिनाव बाइक दं नोंनालाय बे साइकेलालाय 5,000ल'सो लायो लालै ला नोङो आंखौ गारनानै गोदान ला साला लुदर गेगेनो नोङो आंखौ जानला माला दाबुंहाय बुगबगबनो स्कुटि गंसेखौनो बायना होनो हायाखै ओइ मा बुंलाबायदोंलै नोङो जाला माला एथ'बां समायना सिख्लाखौ मा बुंबाय थादों नोङो बुगब गेद्राद्राखायनो मालायखौ मेगन सानानै बुंखादो बे बस माखिथायनो आंखौ गेन्द्रा होनबाय थानालै बायासै होद साइकेल गारसि गारलां बारा खबामोन गारसिलाय बायदि गारसिंलायो औ गारसिलाय माबायदि गारसिंग्रा बियो नायनि आं होद गारसिनाब्रा आंनोबा बनसिनो नाखायफोरानो साहा फुदुंजोबना दंखायो मानो गारसिनांगौ आंलाय नोंसोरखौलाय सना नोंबो बन सिनो नामा होद सिना बनखौलाय मानो नांगौब्रा जोंहा आइया गेसजोंसो ओंखामखौ सङो आथिंखौबो आं सुना लाया दाहोनानैसो सुनो होयो आङो नुबाय नोंसाथ' गेसानो गैबावासो बेनोसो आंखौ गोसोथोनो फैदों लुदुरगेगेनो नोंखौ लानांबा जोलैयासो मोजां जानाय लुदुरग्रा जालाबायदों आंनोबो नोंखौ नांखाया बुगबगबनो नोंनाबोसो जोलैया गेन्द्रा गेन्द्रि बुगब साइज गैसो जाथारगोन बियो नायगोन नोंनिया साबसिन जायोना आंना साबसिन जायो जोलैया गावहा बुगबगब गेद्राद्राखायनो मालायखौ मेगन सानानै बुंखादो बे नायगोनलै आंबो नोंखौ नायगोन साला नोंखौ नायथारगोन आङो नायगोन आं नोंखौ नायगोन नायबाय था आंखौ बेसे नायो आं बायदि समायना सिख्लाखौ नायाबा सोरखौथो नायनो नोंलाय सना आंना आथिङा गसं रुबायजोब्बाय थांसै नोंगौना सना थौ आरो साला साइकेलाबो नायथारगोनलै सालिखौ र' आं गारि गोदान बायबा आंखौल' गोसोखांफिननो मोननाय नङालै आंखौ नागिरफिननो मोननाय नङा नायथारगोन देखायथारगोन आंबो साला गारि मोनला बारा जालायलांबायलै दिनै ओइ ब्र बहा थांनायब्रा लोंहैदोंमोनलै ब्र दा मोनायाव फैदो लाबबाय आं फैदो मोनायाव फैदो माने हमथाग्रा नामा होद मा बुङोब्रा अनला ओंख्रि जानोसो लिंदों आं होद आंलाय बेखौनो हमथाग्रासो सानदों फाग्लालै आदा नों फाग्ला
बुङो नोंलाय दा ओइ माइसि असयफोर नोंसोरलाय सोरबा जावनो लुगैदों नामा होद बिदि नङाब्रा नानि ओरैनोबा आंना खावलाया सिख्लाफोरजों सोरबा जायै जायै एम बुस्थुनि बिगुर बायदि जालायलांबाय ए नंगौना आदा ब्र दा मोनायाव बाजौ लाना फैदो लांगोन ब्रा आदा लांगोन हाजारसेखौ लांगोन 500ल हाजारसेखौनो लांगोन आदा थौ बेबि थांनोसै जोंहा दे ब्र दा मोनायाव थांदो एसे थाब औ दे जागोन दे ब्र लाबा मारबाय मालाय आसोला आंहासो गैया साला माथो बाजौ होनलायदो आदा फैसानि गैया माखौ लांगोन जानानै खारफा मोनसेब्रा जायो थौ थांसै थु